Hello लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो स' लोगोफोर दिनैनि फेक्सनि नंगुबै खोथाफोरनि भिडिअखौ जागायनायनि सिगां मोनसे खोथा मोनसे खौरां नोंथांमोननो फोसावग्रोनो सानो आरो मोनसे खोथा बुंग्रोनो सानो स' लोगोफोर आं दाखालि मोनसे पाबजिया फैफिनसिगोन होननानै मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरो ओरैबायदि रेसपन्स मोनदों माने आं जेराव शेयार खालामो बेहायनो हाहारियासो बांसिन आरो कमेन्टआव फैयो गभर्नमेन्टआ जाम्बा नामा नों जाब्बा जाबाय नामा पाबजिया फैफिननो भिडिअखौ नायामोना बखिग्रोनायासो सिगां माने मानसिफोरना नोंथांमोना जायफोरा नायदों बुजिखादों जानांगौ पाबजिया माबोरै जोंनि गेजेराव फैफिननो हागौ आरो मानि थाखाय आं बेखौ बुंदों स' बे नायिफोरखौ बुंदों आरो जोंनाथ' पाबजि मोजां मोनिफोरा बेन जानायखौ मोजां मोनग्राफोरा डिसलाइक होखादों भिडिअखौ बिसोरजोंबो आंहा जेबो माने बिसोरखौ आं गाज्रि मोना मानोखि आंबो गावबो पाबजि प्लेयार नंखाया जास्ट आं नोंथांमोननो खौरांखौल' फोसावनो सानदों दा स' बे जोंना बिदि जाहैबाय जोंनिया मानसिफोरा माने बेबायदि जुदि आंनि जायगायाव जुदि सोरबा सासे हिन्दी इउटिउबार गिदिर इउटिउबारा होयोमोनब्ला बेखौनो ट्रेन्डिं बानायनानै होगौमोन शेयार खालामलाजोबगौमोन पाबजि प्लेयारफोरा कि पाबजिया फैफिनसिगोन होननानै नाथाय आं बानायदों जोंनिखौलाय बहा फोथाय नङा होमब्ला नाथाय नोंथांमोना जाय नायो नोंथांमोनाथ' आंखौ फोथायखायो आं नंगुबै खोथानि सायावल' बुंखायो स' दिनै बिदि खोथाया जामारबाय आं जा बुंदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा मिथिखादों बे चाइनिस कम्पानि टेनसेन्टजों पाबजिया बे करियानि पाबजि रियेल कम्पानिया पार्टनारशिपखौ सिफायमारबाय माने बिसोरो गुबुन मोनसे गेमिं कम्पानिजों पार्टनारशिप खालामनानै इन्डियायाव फैनायनि लामायाव दंखासै लोगोफोर आं जेरै नोंथांमोननो लास्ट भिडिअआव बुंदोंमोन अब्ला बेफोरखौ आं खोथाफोरखौ जोबोद इनफरमेसन बुथुमनासो बुंखादोंमोन नाथाय रेसपन्सखौ आं बिदि मोन्दों बेनिखायनो आं जोबोद गाज्रि मोन्दों आरोना कि नायानो भिडिअखौ जास्ट डाइरेक्ट हाहारि होदो बा कमेन्टआव बिदि जाम्बा नामा मा नामा नाथाय दिनै जाबायना जा बुंदोंमोन बेनो जाबायना दिनै खौराङाव फोसावबाय बिसोरो चाइनिस टेनसेन्ट कम्पानि जा पाबजिखौ माने पाबजिनि मबाइल भार्जनखौ दिहुनदोंमोन बिसोरजों पार्टनारशिपखौ ब्रेक खालामखाबाय अब्ला बेखिनियानोमोन लोगोफोर खौराङा स' नोंथांमोना जायफोर पाबजि प्लेयार बिथांमोना पाबजिया फैफिनसिगोन बेखौ नोंथांमोना सानना लाखादो बे मा समाव बेखौ फिक्स बुंनो हाया नाथाय फैफिननायनि लामायाव स' लोगोफोर बांद्राय गोबाव खालामला दिनै जोंना गोबां इन्टारेस्टिं खोथाफोर दं नोंथांमोना मिथिनो लुबैखायो जाखानांगौ स' बेनिखायनो भिडिअखौ थाबैनो जागायनोसै फेक्ट नाम्बार 7 स' लोगोफोर मोनसे जोबोद मिन्थिनो गोनां इन्टारेस्टिं खोथा जोंना बे बुहुमाव जेसेबां जिबफोर दं जिब जुनार मानसियाबोथ' मोनसे जिबानो नङा होमब्ला लोगोफोर स' बे जिब जुनार बुहुमनि जिब जुनारफोरनि गेजेराव मानसियाल' बिदि जाय स्पाइसि माने बिदि मस्ला फानलु बानलु गोसा बिदिखौ जानानै मोजां मोनो नाथाय मोनबो जुनारानो बिदि मस्ला थानाय बा स्पाइसि आरोना नोंथांमोना स्पाइसि होननाय लोगो लोगो हमनो हाखाबाय जानांगौ बिदिखौ मोनबो जुनारानो मोजां मोना लोगोफोर नोंथांमोना बे खोथानि सोमोन्दै मिथिगौमोन ना फेक्ट नाम्बार 6 स' लोगोफोर नोंथांमोना बिदि जाथाय खोनाफेरदोंना स्कुइरेल माने बर'आव केरकेटुवा होनो नोंथांमोननि साइडआव मा होनो मिथिया जोंनाव केरकेटुवा होनो स' बेयो पुलिसजों एरेस्ट खालामजादोंमोननो लोगोफोर नोंथांमोना थिगखौनो खोनादों इरान हादोराव 2007 मायथाइयाव मा 14 स्कुइरेल्सआ पुलिसजों एरेस्ट खालामजादोंमोन बेसोरखौ जासुस स्पाइ होनना सानना लानानै माने बेलेग जेनेबा जासुस खालामनो थिनहरदों होननानै बिसोरखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन मा 14 स्कुइरेल्सखौ 2007 मायथाइयाव फेक्ट नाम्बार 5 लोगोफोर नोंथांमोना बिदि मालाबा सानफेरनो हागौना जेराव जोङो थाइसेबो टेक्स पे खालामनाङा बिदि हादर जोंनि बुहुमाव दं लोगोफोर मोनसेल' बिदि हादर दं जेराव जों टेक्सखौनो पे खालामनाङा दा जोंनि भारत हादराव नायोब्लाथ' गोबां टेक्स पे खालामनांगौ GST-आनो जा मायानो जा गोबां टेक्स नोंथांमोना साख्रि मावब्लाबो नोंथांमोननिफ्राय टेक्स दान नङा होमब्ला लोगोफोर नाथाय बे हादोरनि मुङा जाहैबाय भेटिकान सिटि बुहुमनि बयनिख्रुइबो फिसासिन हादोरा बेयावनो थाइसेबो टेक्स पे खालामनाङा लोगोफोर आरो नोंथांमोनाबो बिदि इन्डियायाव जाजानो लुबैयो नामा लुबैब्ला लुबैनाङा लोगोफोर जुदि टेक्सखौनो जों पे खालामाबा नोंथांमोना पे खालामाबा हादोरा माबोरै सोलिनो नङा होमब्ला फेक्ट नाम्बार 4 डिस'सिएटिभ आइडेन्टिटि डिसअर्डार बेनि मुंखौ नोंथांमोना खोनाफेरदोंना खोनायाखैब्ला नोंथांमोना माल्टिपल पार्सनेलिटि डिसअर्डार बेखौ खोनादों नामा खायसेया खोनादों जानांगौ स' लोगोफोर बे बेरामा जाहैबाय जोंना सासे सुबुंनि सिङावनो सानै साथाम पार्सनेलिटि माने सुबुं हाबनानै थानाय जेनेबा नोंथां सिगाङाव दा भिडिअ बानायगासिनो दसे उनाव आं फाग्लाबो जागोन बिदि ओमफ्राय दा जेनेबा नोंथाङा जोबोर सान्थि सुबुं नाथाय दसे उनाव नोंथाङा जोबोर रागा गोसा सुबुङाव सोलायलांगोन आरो नोंथाङा जेनेबा जोबोद खुसि सुबुं नाथाय दसे समनि उनाव नोंथाङा जोबोद दुखुनि सुबुङाव माने सोलायलायगोन बेबायदि माने बे सासे सुबुंनि सिङावनो माने गुबुन गुबुन रोखोमनि पार्सनेलिटि हाबनानै थायो बे बेरामा जायोब्ला आरो लोगोफोर जोंनिया इन्डिया हादोराव बिदि बेरामा बोसोरफ्रोमबो 5 लाखनिफ्राय 10 लाखनि गेजेराव मोननाय जायो आरो बेखौ हामनायनि बेहाय चान्सबो थाया लोगोफोर माने बे बेरामा जेनेबा 10 बोसोर 20 बोसोरहालागै थानो हागौ आरो मा 20 बोसोरल' बेथ' बांसिन लाइफ टाइम थायो लोगोफोर बे बेरामखौ फाहामनो हानो नागिरा माने बे गोसोनि बेरामसो बुंजायो नोंथांमोना जुदि बांद्राय दुखु जायोब्ला इमोसनेल एबिउस खालामजायोब्ला सोरजोंब्ला स' बिदियावसो बे बेरामा जायो बेनिखायनो नोंथांमोना खुसियै थाबा बे बेरामा जानो हाखाया बेनो नोंथांमोना बे खोथानि सोमोन्दै मिथियामोनब्ला प्लिज लाइक खालामनो दाबावसै फेक्ट नाम्बार 3
स' लोगोफोर नोंथांमोना मिथिगौ ना बुहुमनि बयनिख्रुइबो सान्ति जायगाया मा आरो बयनिख्रुइबो असान्ति जायगाया मा? स' बयनिख्रुइबो बुहुमनि सान्तिसिन जायगाया जाबाय आइसलेण्ड आरो असान्तिसिन जायगाया जाबाय सिरिया। सिरियानि जाथायफोरखौथ' नोंथांमोना खोनाखाबाय थायो जानांगौ IS फोरा माबायदि जाथाय खालामगासिनो बेहाय। बेनिखायनो बे दा प्रेजेन्टखौ नायोब्ला बे बुहुमनि बयनिख्रुइबो असान्तिसिन हादोर आरो सान्तिया जाबाय आइसलेण्ड। जोबोद समायना हादोर बे, नोंथांमोना थांनानै फैनो हागोन मालाबा गोसो दंब्ला। फैक्ट नाम्बार 2। स' लोगोफोर नोंथांमोना दा बयबो मिन्थिनो लुगैनाय टपिकआव फैदो। जोंना माबे हादोराव आन्डारवेर गानाब्ला जेल जानांगौ? नोंथांमोना मिथिगौ ना? बे हादोरा जाहैबाय थाइलेण्ड। थाइलेण्डआव नोंथांमोना आन्डार गारमेन्टस गानाबा नोंथांमोना जेल जानांगोन। आरो नोंथांमोनाबो मालाबा फिउचाराव थाइलेण्डआव थांनो प्लेनिंबा नोंथांमोना बे खोथाखौ मिन्थिना लानाया गोनांथार। आरो नोंथांमोना दा साननो हागौ कि बिसोरो माबोरै सिङाव गाननाय बुस्थुखौ दंना गैया नायगोन होननानै। नाथाय बिसोरनाव स्केनार थाखाजोबो, बिसोर बेहायनो नुनानै मोनो। आरो नोंथांमोना दासिमबो जुदि फोथायनो गोब्राब मोनदोंब्ला बेनि थाखायनो माने बे गानिनि थाखायनो आन्डारवेरफोरखौ गानिनि थाखायनो 3,000 सुबुङा दासिमबो जेलाव दं थाइलेण्डआव बेनि थाखायनो। स' नोंथांमोना फिउचाराव थांनाय प्लेन बा बे खोथाखौ मिन्थिना लादो आरो नोंथांमोनाबो बिदि गोरोन्थि दा खालाम बे थाइलेण्डआव थाङोब्ला। फैक्ट नाम्बार 1। स' लोगोफोर नोंथांमोनाबो बिदि जाफेरबाय जाखानांगौ कि टिभि नायै उन्दुलांबाय। स' बिदि टिभि नायै उन्दुलांनाय समाव जों मा उन्दुलांथारबाय सानो नामा लोगोफोर नोंथांमोना? नाथाय उन्दुलांथारा। बे खोमा आरो ब्रेना दसे समनि थाखाय नोंथांमोना उन्दुलांबाबो बे टिभिनि साउन्डखौ नोंथांमोना खोनानो हाबाय थायो। आरो नोंथांमोनाबो मालाबा बिदि सानफोराव हरावबा बिदि जानो नागिरा, नाथाय सानफोराव बिदि टिभि नायै उन्दुलांफ्लांदोंब्ला नोंथांमोनजोंबो बिदि जाथाया जाखाबाय जानांगौ। जोङो टिभि नायनाय जेनेबा उन्दुलांबाय, जों मेगना मिसिबबाय, नाथाय खोमाजों जों बे साउन्डखौ खोनाबाय हायो। नोंथांमोनजोंबो बेबायदि जाफेरबायब्ला कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनिल'मोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थायो नाथाय दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थाइसेबो फैसा होनाङा, जोबोद फ्रि लोगोफोर बेनिखायनो खेबसे बे बाटनखौल' थुनानै होदो, साबस्क्राइब बाटनखौ। लोगोसे हायोब्ला बेल आइकनखौबो थुदो। स' लोगोफोर नोंथांमोननि सेराव गाबोननो फिन बिदि इन्टारेस्टिं आं गोमोथाव खोथाफोरनि सायाव भिडिअ लानानै फैलायगोन। टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर। जय बर' हारिनि।